बे समाव आसाम नाङैनो मोनद' हारिनो एसटि होनाय आरो एसटि होयैनि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो बिटिसिनि गंबा जिल्लायावबो बे समाव गोख्रों बेरेखा हाबाफारि एबा बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांनायनि थाखाय एबा बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो मोना होनानै गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिखौ नुनो मोनो। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां कलागुरु बिष्णु प्रसाद राभा कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों। सोमावसारनानै बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो मोना, एन्टि एसटि गो बेक बायदि स्लगानजों गोमसार होदों केबिआर कलेजखौ। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी बिथाङा एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों गोबां बाथ्रा फरायसुला फरायसुलिफोरनाव सोंदोंमोन आरो बे सोंनायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों दि मोनद' हारिनो एसटि होनायखौ जों माब्लाबाबो गनायना लानो हाया। मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला जोंहा जोबोदनो खहा जागोन। हारियाव जाखिनि थासारि बे थासारिया गाज्रि फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों फरायसुला फरायसुलिफोरा आरो स्लगान होदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो मोना। आसाम सरकारा बेखौ लानानै गोख्रों भाबै नायबिजिरनांगौ आरो एसटि होनो थाखाय थिरांथाखौ बन्द खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव फरायसुला फरायसुलिफोरा। दानिया फैदो जे बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारीनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों आबुङै बाथ्राखौ मिन्थिना लानि। नंगौ थारैनो बे समाव बयबो मिथिगौ दिनै रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै थाखानाय जा मोन 14 एसटि माहारिफोर बे एसटि माहारिफोरा गोबां सोमावसारदों आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय मोन 14 एसटि माहारिया माबोरै थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। फरायनाय बिथिङाव साख्रि बाख्रि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव फैबाय थानाय समाव जुदि जौगाखानाय जुदि मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला मा थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जागोन बेखौ लानानै बेखौ गिखांनानै गोबां फरायसाफोरा गोबां ट्राइबेल माहारिफोरा बे समाव सोमावसारदों। दाब दाब रायजोनि खना खनला ओनसोलाव बे सोमावसारनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो होबथागासिनो। थाबैनो रायजो सरकारा जाबायदि थांखि लादों मोनद' हारिनि एसटि होनायखौ थाबैनो बे समाव दाबि दिखांनायजों थिग बेबायदिनो थानाय अरां कलागुरु बे फरायसाफोरा बिथांमोना मा साननानै मोनद' हारिनो बेखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों फोरमायगोन। बे समाव कलागुरु बिष्णु राभानि जा फरायसाफोर बे फरायसाफोरा मा बुङो दिनैनि बे मोनद' हारिनो एसटि होनायाव बिथांमोना जों बेखौ जों बिथांमोननिफ्राय फोरमायगोन। नोंथांमोना मानि थाखाय दिनै बे सोमावसारनाय जादों। दा आसाम सरकारा जिहेतु 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि थाखाय रेकमेन्डेसन होबाय। बे रेकमेन्डेसन होनाया जुदि गोजौ लेभेलसिम सहैबा जोंनि थाखाय बहुत खैफोद गोनां जागोन। जुदि बिसोरो बे 6टा जाथि जनगोष्ठीया जेखिनि बिथिङाव आवगायखानाय राजखान्थिनि बिथिङावनो जा फरायनायनि बिथिङावनो जा साख्रि बाख्रिनि बिथिङावनो जा बिसोरो गोबां आवगायखानाय सिगाङावनो जुदि बिसोर बुंनानै लादों 1.5 कोटिनिफ्राय 2 कोटिसिम बिसोरनि जनसंख्या होननानै। जुदि बे 1.5 कोटिनिफ्राय 2 कोटि जनसंख्या जुदि 45 लाख एसटिफोरनि गेजेराव जाबसिननायोब्ला जोंहा बहुत धंस' जागोन। जोंहा फरायनायनिफ्राय लानानै इउनिभारसिटि आइपिएस एपिएस बायदि रिजार्भेसन खथा थायो। बे रिजार्भेसनाव बिसोर बाहागो लायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन। जुदि बिसोर दावगाखानायब्ला जों बेहाय आवगायहैनो हानाय नङा। जुदि बिसोरो पलिटिकेल बिथिंनिफ्राय लानानै जुदि लेन्ड राइट्सखौ मोनोब्ला जोंनि बिटिसि 62 एरियाफ्राव लेन्ड राइट्स मोनोबा बिसोरो लेन्ड राइट्स मोनोबा बिसोर हानि मथाइखौ मोनगोन बायनो। जुदि हानि मथाइखौ बायोबा हानि मथाइखौ मोनोबा बायनानै बिसोरो जोंनियाव मेजरिटि जायगायाव पलिटिकेल राइट्स बिथिङाव बिसोरो बहुत इम्पेक्ट खालामगोन। जोंनियाव पलिटिकेल बिथिङाव जुदि बिसोरो आवगायोबा जोंनि बिटिसि एरियायाव जेब्ला 62 एरियायाव पलिटिकेल बिथिंनिफ्राय आवगायोबा बिसोरो बेयावबो आवगायनानै जोंनि गासैबो थाखानाय 62 बायदि माखासे नेम नितिफोरखौबो धंस' खालामजोबनो हागौ। बेनिखायनो जों गिखांनाय फैदों जों स्टुडेन्टफोरा जोङो गासिबो बिसोरनि बायदि गासिबो बिथिङाव आवगायनाय नङा। जिहेतु
सय जातिफोरनो एसटिफोरनि जेनेबा एसटिफोरनि जेबो खहा खथि जाया थाखानाय एसटिफोरनि खहा खथि जायालासिनो एसटि होनो होननानै बुंदों जों बोरै मानिनानै लानो हानो थाखानाय एसटिआ खहा जागोन होननानै सिगाङाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों माने मा होनो जुदि एसटि बिसोरनि एसटि बा एसटि थाखानाय एसटिआ खहा जागोन होननानै सिगाङाव बुंखादों दा जुदि बे दा बुंफिनदों बिसोरो आसाम बिधानसभायाव जेनेबा एसटिफोरनि खहा खथि जायालासिनो एसटि होगोन होननानै बिसोर मिथिखायो आसाम गभर्नमेन्टआ एसटि होयोब्ला एसटिफोरा खहा जागोन होननानै अब्ला जोङो बेनिखायनो जोङो साग्रि जानांगोन जुदि नोंथांमोननि बे सोमावसारनायखौ जुदि बिथांमोना दिनै जुदि खोनासङाब्ला फैबाय थानाय समाव माबोरै गोख्रों जागोन जुदि बिसोर खोनासङाब्ला जोङो दा जों बिसोर खोनासङाब्ला जुदि जोङो गोख्रोङै माबा लागोन मानो सोमावसारगोन मानोना बियो जों थाखानाय मोन्थाइखौ खोमानो थाखाय दङ जुदि जों थाखानाय मोन्थाइ दङब्ला जों थेर बेथेर जालांगोन गासैबो बिथिङाव राजखान्थिखौ लानानै कलेज इउनिभारसिटि गासिबो इउपिएससि एपिएससि रिजार्भेसन खथाफोरखौ आवग्रि जागोन जोङो जिहेतु दा 60-70% 50-60% लानानै जोङो दा माखासे खथायाव आवग्रिनानै जोंनि इउनिभारसिटिफोराव एडमिसन लानो हायो NIT IIT बायदि बिथिङाव लानो बेखौ मोननाय नङा बेनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव गोख्रों बागै सोमावसारगोन बेखौ आं खावलायो आंनिफ्राय थारैनो नंगौ बिथांमोना फोरमायदों जे जुदि जौगाखानाय मोनद' हारिनि जुदि एसटि होयोब्ला थाखानाय जाखिनि गोग्लैसोनाय एसटि माहारिफोर बिथांमोननि थासारि माबोरै जागोन बिथाङा माबोरै खहा जागोन मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन नोंथांमोना मोनद' हारिया जौगाखानाय हारि बे जौगाखानाय हारिनो एसटि होनो थांगासिनो दं बिनि सायाव जिन्दाबाद आसाम सरकारनि बे गोबां माने सुस्रांनायनि मोनसे थांखि होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला बिसोरो गोबां जौगाखानाय एसटि मोनोब्ला जों थाखानाय जों मिथिखायो बेखौबो बे खोथाखौ आसाम सरकाराबो मिथियो बिटिआर सरकाराबो मिथियो गावबा गाव गादिनि थाखाय राजखान्थियारि एसटि होनो नागिरदों बेनि थाखाय जों बेखौ जों गोख्रोङै सोमावसारगोन जों बेखौ उइद्र' खालामथारगोन थारैनो नंगौ बे समाव फोरमायदों मोनद' हारिनो जा एसटि रिकमेन्डेसन होदों बेखौ थाबैनो खालामनांगौ होननानै अरां कलाब गोख्रों बिथांमोना सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों फैबाय थानाय समाव जुदि बिथांमोननि बे दाबिखौ जुदि गनायना लायाब्ला एबा मानियाब्ला फैबाय थानाय समाव बेनिख्रुइबो गोख्रैसिन सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों बे समाव फिन आरोबाव दिनैनि बे सोमावसारनाय मोनद' हारिनि एसटि होनो थांगासिनो दायो मोनद' हारिया माने एसटि डिमान्ड खालामनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया आरो जुदि जोंहा बिसोरनो आसाम गभर्नमेन्टआ एबा आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनो एसटि होयोब्ला जोंहा जोंनि थाखाय बिराद खहा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद खहा जागोन गोबां खहा जागोन आरो जों बेखौ माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो जोंहा जि थाखानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि थाखाय फिउचाराव एबा जोंनि यां जेनेरेसन एबा जोंनि फिउचार जेनेरेसनाव जोंहा गोबां खहा जाहैनो हागौ बेखौ साननानै जोङो दिनै केबिआर कलेजनि गासैबो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादफोरा दिनै जमा जादों आरो आं आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामहरनो सानोदि बिथांमोना जिबायदि एसटि डिमान्ड खालामनायखौ बिथांमोना प्रप'जेल खालामनायखौ एक्सेप्ट खालामनो थांगासिनो बेखौ उइद्र' खालामफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना माखासे एसटि होनांगौसो होनना बुंबाय थादों बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों
जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया